हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय रजनाफोरा आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायना होलांगोन होननानै भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय आरो आंनि भिडिअआवलाय सानफ्रामबो बिदिनोसै संनाय खावनाय न'खरनि खामानि मावनाय आरो बायाबा अननानै जोबजासे नायनानै होलांदो ओमफ्राय आंनि चेनेलखौ सोरबा गोदान नायसनोबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हरदो ओमफ्राय खालामहरफिननांगौबा आंबो खालामना हरखायो आरो लोगोफोर बिदिबा आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर नै आंहा दा संनाय खावनाय स्टार्ट खालामसै आरो नै बहल फिथाइजों दाउ बेदर आलु दाउ संनोसै आरो नै ओरैजाय साराय जाननानै लाबाय संनोसै लोगोफोर नै दाउ एवबाय लोगोफोर बहलजों जानोसै आरो दिनैहाय दाउखौ एवथ्रमग्रोबाय दाउआ गोरलैखाय सिथारदोंहाय नै थावखौ होफिननांबाय दाउखौ एवग्रोबाय आरो ओमफ्राय बहलजों संसै आलुजों दाउ एसे फ्राय खालामबाय आरो ओमफ्राय बहल दाउबो एसे होबाय संगासिनो जोंहा लोगोफोर नै आलुजों दाउ फ्राय ओमफ्रायो बहलजों आलुजों दाउ एसे बानायबाय आरो ओमफ्राय नैबेयाव बहलजों दाउ र' बिदिनोसै आं बहलजों दाउआबो संगासिनो आरो बहलजों दाउ जाफेरखांबायमोन जोंहा दिनैसो बहलजों दाउ जानायसै बहलजों दाउ एवो ओहो रानथ'वाखै नै एसे रानहांहां जाबाय दैया बहल ना फोरला मोनहांहां जाबाय लोगोफोर मोनहांहां जाबाय आंना बहलजों दाउ बेदरा नै मस्ला मस्लि होनोसै नै सामब्राम गुफुर देनानै होबाय जिरा पाउदार नै गरम मस्ला पाउदार बरिया गोथाव जाबाय लोगोफोर गोथाव नुखाथारबाय आरो जाफेरनायलाय जाथ'वाखै दसे खोबहाबनोसै 2 मिनिटसो लोगोफोर आंना बहलजों दाउआ मोनबाय ओमफ्राय दाउ फ्राय मोनसे दंबावो आरो नै लोगोफोर आंना दाउ फ्रायाबो मोनबाय नै गासिबो मोनजोब्बाय नै आयु टेस्टि जाथारबाय लोगोफोर मोनजोब्बाय आंना दाउ फ्रायाबो मोनबाय बहल दाउआबो मोनबाय ओमफ्राय नै बियो पटल फ्राय आरो नै सेनेने होगासिनो हा एसे नांबावगौ आरो एसे नांबावगौ एखमबा नेट नाङाहाय जानो लोगोफोरनि आंहा दा ओंखाम खुरबाय आरो नै ओंखाम जानोसै जोंहा दिनैनि ओंख्रिया नै बहल दाउ आलु दाउ नै पटल फ्राय आरो नै जानानै लानोसैलाय आरो सनापुर ओंखाम जानोसै जि गोथाव मोदोमबाय बहलजों दाउ न'नि बहल आरो लकेल बहल ओमफ्राय दाउआबो न'निनो लकेल दाउ टेस्ट खालामनायनोसै आङो बेसे गोथाव जाखो बरिया टेस्टि जादों आरो पटल फ्राय दिनैना लाब्रा टाइपनि गोजा आरो लोगोफोर जोंना ओंख्रिया बहलजों दाउआबो ओमफ्राय आलु दाउआबो ओमफ्राय पटल फ्राय नै जानोसै सनाफोर टेस्टि बहलजों दाउ जाथाराखैमोन आरो देग्लायनि बोसोराव दिनैनो फार्स्ट टाइम गोथाव जादों आरो गोदै जादों बहल गुफुरसो नालाय गोदै बारा जायो आरो बहल गुफुरा लोगोफोर जागासिनो जानोसै सनाफोर
लोगोफोर आंहा ओंखाम ओंख्रि संखांनानै नै इसिं लिरनो नागिरबाय आरो नै हाब्रु लगायनोसै आङो नै हाथरसे लाबाय नै गोबोरखि एसे लाबाय आरो इसिं अखं स्र' लिरनोसैलाय इसिं लिरनो हाब्रु लगायनोसै आं नै लोगोफोर हाथरसे लाबाय गोबोरखि थरसे लाबाय लिरबाय थाबा साफा जायो बन जरायनाय नालाय गायो आरो जेबो जाथ'वाखैमोन आरो मोजाङै दंमोन ओमफ्राय लिरनोसै होनबाबो नै हाब्रु लगायगासिनो आं लोगोफोर ओइ गोराथारहाय हा फिथरा लोगोफोर ओंखाम संखांनानै आंहा स्र' लिरबाय नै सावन मासाव बलि बमबो फुजा होयो नालाय नै फुजाजों लोगोसे इसिं अखं लिरस्रांबाय स्र'नो आराम साफानो पुर्निमानि बलि बम फुजानि लोगोफोर आंना इसिं लिरनाया लिरखांहां जाबाय लिरबाय आंहा लोगोफोर सावन मासाव बलि बमबो फुजा होयो नालाय ओंखायनो फुजानिबो लिरखाबाय आरो लोगोफोर न'खौ स्र' लिरखांजोब्बाय आंहा नै न' लिरखांनानै गेस इरि आराम सुजोब्बाय आङो मेगि रुनोसै आङो रानबाय गेस अराबो न'आबो एसे रानबायानो आरो नै एसे दंबावो जिब जाब मेगि रुनोसै आङो न' लिरखांनानै दुगैखांबाय आरो मेगि रुनानै जानो नागिरदों गथ'फ्रा मेगि जानो बिदों आरो ओमफ्राय नै दा रुना होनोदां नै गेसखौबो सुदोंमोन नालाय गाबोनहाय बल बम फुजा होगोन नालाय जोंहा दिनै माबा लिरखाबाय आरो आङो इसिं अखं मेगि रुनोसै एबारनो फिसाफोरनो मेगि रुना होनो नागिरदां मेगिखौ रुबाय आंहा नै न'आ एसे गिसिमोन नालाय गाग्लिजाबाय आंजों बांद्राय रानस्लाबाखैमोन आरो ओमफ्राय गथ'फ्रा मेगि बिनायखाय न' रानाबाबो रुफैनांबाय आरो नै गेसाबो सुगोदानमोन नै इसिङाबो लिरगोदानमोन नालाय सानजौफुनि ओंखाम जाखांनानैसो लिरखादों नालाय आङो नै बेलासिनि मेगि जानो बिबाय आरो गथ'फ्रा गाबोन पुर्निमाबो नालाय ओमफ्राय जोंहा पुर्निमाजों लोगोसेसो बल बम फुजाखौ होफायो नालाय समबारखौ लालाया आरो जोंना सावन मासनि पुर्निमायावनो फुजाखौ होयो नालाय ओंखायनो आङो नै दा सानसे सिगां एडभान्स न' बां इसिं अखं साफा सुग्रोजोब्बाय आरो साफा खालामनानै लाग्रोजोब्बाय नै न'आ गिसि जानानै दं आरो दा सनाफोर मेगिया जाबायानो आंना नै एसेल' नांसै लोगोफोरनि आङो दा मेगि रुगासिनो आरो आंनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै सनाफोर बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनगोन।